खुलुमबाय एसपि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आङो मोनसे जायगायाव फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि हादान बे हादानखौ बहुत मानसियानो सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ एरियानि बा बहुत मानसिया मिथियो गोदो समाव मोनसे नाम मुंदांखा बे हादाना लाइमुथि हादान होनो बेवहाय बहुत गिथावना बेफोरबायदि खोमसि एकदमबारे बेफोरबायदि मिथियोमोन आरो बेवहाय मोसा लख्रा मुफुर बहुत गिथावना जाथाय बेफोरबायदि जालांदों आरो दा बे बाजाराव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे बाजारखौ जायो बेखौ लाइमुथि बाजार होननानै बुङो ओमफ्राय दा बिथांमोननि बाजारखौ नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौहाय बिथांमोना बेयाव रायजो जानाया मथा मथि दिनैसिमाव 10-12 बोसोरसिम रायजो खुंबोबाय बिथांमोननिखौ बाजारा माबायदि खुङो बेखौ भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो बेनोसै नायलांबाय था Dimuguri Laimuthi Dimuguri मा जिल्ला गोलैयो चिरां डिस्ट्रिक्टनि ना आच्छा दा बेथ' बाजार जाहैबाय मोनसे नों फार्मासिबो होयो नामा ओरैनो मोनसे सोलिना दं बेयाव फार्मासिफ्रा गंथाम दं आच्छा नांनायफ्राथ' एसे सेल जायो ना मोजाङैनो दासान्दि बेयावनि रायजो राजाफ्रा माबोरै सोलिना दङ
आच्छा खय बोसोरसिम जाखो ओरैनो बेखौ संसार जाबोनाया बे गामियाव जायगायाव 13-14 बिदिसिम जाबायना लाइमुथि हादान होननाया बेनो आरो ना औ बेनो आच्छा दे नोंथांनि गेजेरजों थाबाय दे